बे समाव आङो बुंनो सानदों मेडेल जुनाय दखरा दुलाराय बर' आफादनि दिनै रुपाथि मायथाइ जाबाय लोगोसे बर' आइजो अनसाय आफादाबो जादों बेजों दाजाबफानानैनो 33 बोसोरसालिया जथुमा बर' थुनलाइ आफादनि बे मोनथाम आफादजों बर'नि मोनथाम आफादजों दिनै मोनसे मोजां मोनसे हाबाफारि खुंदों बे हाबाफारिखौनो आं खोब मोजां बरायदों खारन दिनै बे गेजेर जनाय दखरानि सिङाव बर'फ्रा माबायदि रायजो जाना दङ बेखौथ' हयथ' गोबाङानो मिथिया खोमा दा बे ओनसोलनि हिसाबै जों मिथिगौ दा बेखायनो बुंनो सानदों बे ओनसोलखौ दिनै ओरैबायदि परिबेकआव दङ बे ओनसोला दा जायखौ नुबा जोङो खोब दुखु मोनखाङो दिनै लामानि थांलाय फैलाय खोथा सोलोंथाइनि खेथ्र खोथा दिनै आबाद मावनायनि खोथा थांलाय फैलाय जान बाहन गोबां मोनसे प्रब्लेम दङ दिनै जायनि समाव जोङो दिनै बर' हारिफ्रा बा मोनफ्रोम आफादफ्रा दिनै बर' हारिखौ माने जौगानायनि खोथा बुंबाय थादों दा बे समाव दिनै जोंनि बे ओनसोलखौ नायोब्ला जों दैज्लां बोथोराव फैबा नुयो जे बे परिबेकआ माबायदि जाफैयो दैबानाजों ओरैबायदि माने गाज्रि परिबेकआव गोग्लैना दङ बे ओनसोला बे परिबेकखौ सोरबा सोरबा दिनै टिभियावनो जा पेपारावनो जा बायदिसिना ससियेल मिडियानि गेजेरजों नुयो दा बे ओरैबायदि मोनसे गाज्रि मोनसे ओनसोलाव दङ दा बेखौ जौगाहोनायाव जों बोरै खालामगोन दा बेखौ नोजोर बोनानै दिनै जों सानदोंबा बुंदोंबो सावरायबोदोंबो दिनै बे ओनसोलनि MLA MP बायदिसिना दिनै मिसिं काउन्सिलार जोङो दङ लोगोसे जों बेहाय सावरायनायनि गेजेरजों दिनै काउन्सिलर प्रेसिडेन्ट मेम्बार गोबां खोथा दिनै देरहाहोयो गासैबो जों सावरायनायनि गेजेराव बे गोजोनथाव खोथा बिनि उनाव जों डेभेलपमेन्टनि खोथाखौ नायोब्ला जों बिनि सायाव बारा गुरुत्व होनायखौ नुवाखै बेखायनो दिनै जों बुंगोन जोंनि मोनफ्रोम आफाद दङ मोनफ्रोम दिनै दैदेनगिरि दङ गासिबो सावरायनायनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलखौ लामा थांलाय फैलाय दिनै हिखा दिखानि बायदिसिना दिनै डेभेलपमेन्टनि खेथ्रआव जों बोरै दिनै जौगाहोगोन बा खामानि मावहोगोन बिनि सायाव मोजाङै गुरुत्व होनांगौनि प्रयोजन दङ दिनै गेजेर जनाय ओनसोलाव सोलोंथाइनि जा बिथिं बे जोबोद गाहाय आरो बे ओनसोलाव सोलोंथायारि फसंथानफोरा जोबोद खम बेनि सोमोन्दै सारा मा बुङो बे बेखौनो बुंबाय बे ओनसोला बिराद मोनसे बेकवार्ड एरिया दा बेयाव बर' सुबुं हिसाबै एसेबां खोब खम एसे अब्लाबो दिनै बे खमनि गेजेरावल' दिनै हारिमु आसारखान्थि बर' राव गासिबो लाखिजोबदों दा बे खमा बेनो दिनै सोलोंथाइनि परिबेक बे गाज्रि आरो बे ओनसोलाव दिनै बुंनो थाङोब्ला दिनै हाइ स्कुलबो गैया दिनै UN एकाडेमि गायसनदों बे ओनसोलनि गासैबो सुबुंफोरनि दिनै हेफाजाबाव दा बे हिसाबै दिनै एसे मोजां परिबेकआव फैदों जों आसा खालामदों बे मोजां परिबेकजों फैगोन दा बेखायनो दिनै बे समस्या जोंनि बे ओनसोलनि होननानै नङा जोंनि बर' हारिनि मोनसे समस्या बे जाहैबाय माने मा होनना बुङो दिनै बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायाव दिनै जिबायदि परिबेक फैदों दिनै आसाम सरकार नारसिननाय आरो प्लास जोंनि दिनै गोहैलो दा बेफोरनि थाखाय दिनै बेक जादों हयथ' बेफोर जुदि फैबाय थानाय समाव जुदि मोजां जुदि परिबेक लायोब्ला आसाम सरकार बा दिनै BTC सरकारा बे मोजां जुदि मोनसे परिबेक लायोबा हयथ' बे ओनसोलाबो मोनसे राहा मोनगोन आरो बेजों डेभेलप जानायनि मोनसे लामा मोनगोन बिफावथ' मा बुंनो दिनै बर' हारिया जाथि हिसाबै थांना थानो नागिरदों बेखौ लानानै नारा नाथा जाबोदों जायनि जाहोनाव दिनै बड'लेण्ड बा गोबां दिनै दाबि खालामबोदों दिनै जों मिथिगौ आसामाव थानानै जोंनि बर' राव हारिमु आसार खान्थिखौ दिनै फोथांना लाखिनो बिराद गोब्राब जादों बे जाबाय दिनै आसाम सरकारा बा आसामनि इन्टेलेक्सुवेलफोरानो दिनै बेखौ खाबु होआ दिनै बर' रावा थांना थायोब्ला बर' जाथिया थांना थायोब्ला हयथ' आसामिस रावा थैलांनो हागौ बे मोनसे मेन्टेलिटिजों बिथांमोना दङ दिनै बेहाय जोंनि रायजो राजाफ्रा थिगानो दङ गासिबो जुजियो नाजादों लुबैदों दा आसाम सरकारनि जिथु नारसिननाय बे नारसिननायनि सार्टआव हयथ' गोबां मानसिया मालाबा गोबां रोखोमनि माने मानसि थायोथ' दा बेयाव सोरबा थाब बारस'नो लुबैनाय सोरबा थाब मोननो लुबैनाय सोरबा बायदिसिना परिबेकआव थायो दा बेहायनो सेन्टिमेन्टनि गेजेराव थांनानै सोरबा सोरबा मोजां हमथाना दङ दा बियो जोंनि ओनसोलफोरनि नारसिननाय आरो जोंनि बर'फोरनि मावनायनि सायाव सोनारगोन आरो जिहेतु सार आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाया भारत सरकारजों सावरायनाय सोलिगासिनो थारैनो बियो बेसेबांसिम बड'लेण्ड सोरजिजाब्लाथाय जोंनि धेमाजि जिल्ला आरो लखिमपुर जिल्लाया हाबफाना बेबायदि बेखौ जि सोंथि सोंदों बेखौ फिन होनो आं दिनैनि दिनाव एसे गोब्राब जायो अब्लाबो नोंथाङा सोंदों हिसाबै दिनै आं बुंनांगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेयैनो NDP दिनै गबिन्द ग्रुप दङ दिनै ओजोंहाय रन्जन ग्रुप दङ दिनै धीरेन ग्रुप दङ मोनथाम ग्रुप थाबाय लोगोसे दिनै UPPL थाबाय दिनै जयै दिनै गोबां समनिफ्राय दिनै बड'लेण्डखौ नागिरबोदों दा बड'लेण्ड नागिरनायनि सार्टआवनो दिनै सिगाङाव मोननै सुथि जालांबाय BSC आरो
बिटिसि दा बिटिसि आरो बिएससि जानाय समाव दिनै मोनब्रै जिल्लाखौ बाद होनानै बाहेरनि बर'फ्रा दिनै बे मोनथायाव मोनाखिसै दा बिनि थाखाय दिनै बाहेरनि बर'फ्रा मोनसे प्रब्लेमाव गोलैना दङ जाय समाव दिनै जोङो एखे लोगोसेनो दिनै डिमान्ड खालामदोंमोन जायनि जाहोनाव दिनै बड'लेण्ड नागिरनाय सार्थ'आव दिनै जोंनि धेमाजियाबो 60निबो बारा दिनै जिउ गोमानांदों दा बेखौ नोजोर बोनानै जों हास्थायो मोननो सुक्तियाव जि जालांबाय नै फैबाय थानाय एकर्डआव जाहाथे मोजाङै सुस्रांजायो बेखौ जों लुबैदों आरो दिनै এবি माथुर बिथांजों दिनै सावरायबाय थादों होनना जों मिथिदों बे सावरायनाया जाफुंथों आरो मोनफ्रोम बर'नि संगठन बा आफादफोरा गावलाया हसियानो गोरोबलायनायनि गेजेरजों बे एकर्डखौ मोजां सुफुंलाङो आरो बे सुफुंनायनि गेजेरजों बाहेरनि बर'फ्राबो जाहाथे बे मोन्थायखौ मोजां समानै मोनफालाङो बेखौ दा जों नेमा दं आरो बेहाय बेखौनो बुंगोन जाय बिथांमोना दिनै सावरायनायाव बाहागो लादों जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बिथांखौ जों खावलायगोन जे आगोलनि बायदि खालामाबालानो दिनै जि सुक्तिया जि अबयसिम सिमासिम नारबोगोन हायो बेखौ जोंहा नारबोथों नाथाय बिनि बाहेरनि बर'फ्रा जि जायगायाव थायो बे मोन्थायखौबो जाहाथे मोजाङै समानैनो दिनै सोफालांनानै जाथि हिसाबै थांना थानायाव मोजां खाबु होलाङो जों बेखौ अराय अरायसम जों हास्थायगोन आरो सार जोङो ससियेल बिजोङाव नुनो मोन्दों जे एनडिपिपि आरो पिपल्स जइन एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट आरो बोखावै जोंनि धेमाजि जिल्ला लखिमपुर जिल्ला बिसोर गासै आफादफोरनि सिगाङाव सावरायदों होन्दों बिटि सरकार थारैनो बे बेसेबां सैथो बेखौ आं खोब मोजाङै बुंनो हायाब्लाबो आं मोनथिनायखौ आं एसे बुंनो सानबाय सोंनाय हिसाबै दा बेयाव जोंनाव माखासे पलिटिकेलनि मोनसे लुबि फैबाय थादों दिनै जि सावरायदों बेखौ लानानैबो दिनै सावरायनायाथ' सावरायदों दिनै भारत सरकारा मोनसे खाबु होदों बेखौ लानानैबो गावजों गाव नारा नांथार जाबाय थादों सोर माबायदि मासियाव जिरायहैगोनमोनब्ला दा बेयाव फारसेथिं थाबाय जोंहा बिटिसि सरकार हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव दा बिथाङाबो दिनै बेखौ नाजाना नुनानै बा नोजोर होनानै खामानि मावबाय थादों दा बेयाव जों नुनायाव दिनै धिरेन ग्रुपखौ बिथाङा लांदों गोबां परिबेकनि गेजेरजों लानानै गावनि हयथ' बिटिसि इलेक्सनखौ नोजोर बोनानै हयथ' बिथाङा सानदों खोमा गोबां खोथा लानानै दा बेयाव जायहा जि सानदों बे उननि खोथा खिन्थु दिनै जोङो बयबो दिनै बर'नि सिन्ताखौ खालामदोंब्ला बुहुमाव बर' हिसाबै थांना थानो लुबैदोंब्ला दिनै गासिखौबो दोनथ'नानै नैबे सुक्तिखौ मोजां गोदोरै खालामनायखौ जों लुबैदों आरो दा बेहाय दिनैनि समाव गुबुन फारसेथिं बर' फरायसा दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजो बिगासिनो दं गुबुन फारसेथिं खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिएससि दाबिगासिनो दं बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जा स्टेन्ड बे मा बेहाय खोथायाथ' गासैबो रोखायानो दहायबो बिबुंथियाव होखांबाय दा खोथाया जाहैबाय मा दिनै बे धेमाजि जिल्ला हिसाबै होननानै नङा जों अल बर' फरायसा आफाद हिसाबैनो बेहाय धेमाजि जिल्लायाव आलादा गलाघाटआव आलादा मरिगाव आलादा बे खोथा नङा जों मोनसे संबिधाननि गेजेराव हाबना दङ बे संबिधाननि गेजेर बायदि जों मावलाङो खामानिखौ दा दिनै दहायनो बुंलांबाय दिनै माखासे सुक्तिया मोजां एसे गोरोन्थि जाबोदों जायनि सार्थआव दिनै बाहेरनि बर'फ्रा बिटिसि बाहेरनि बर'फ्रा दिनै माखासे मोन्थायखौ लुबैनानै दिनैनि दिनाव मोनसे फिलिंस फैदों जे जोंनोबो बिटिसि बाहेराव मोनसे बर'नि मोनसे पलिटिकेल मोनसे एरेन्जमेन्ट नांगौ बेखौ फिलिंस खालामदों बेथ' गोनांथि जादों आं होनदों मा बियो जोंना एसे लेट जाबावबाय आवगोलावनो दिनै नागिरनांगौमोन हयथ' 10 बोसोरनि सिगाङाव नागिरनायमोनब्ला हयथ' बे बर' फरायसा काउन्सिला जागौमोन खोमा जोंनि मोनसे फिलिंस दा जियानो जा बिथांमोना खालामदों खिन्थु बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेहाय थोंजोङै जों बाहागो लानो हाया खारन जोंनि डिमान्डआ आलादा दिनै बड'लेण्ड दाबिखौ लानानै दंबाय दं आरो दिनै सुक्ति जाबाय दङ सावरायबाय थादों बे सावरायनायावनो जों दङ आरो बे सावरायनायखौ जोङो धेमाजि जिल्लानि एबसु हिसाबै जों बरायदों जाहाथे बयनिबो बर' हारिनि माखासे आंखाफ्रा बे सुफुं जानायखौ जों लुबैदों सार गोबाव समनिफ्रायनो बड'लेण्ड सोरजिनायाथ' जोंना सोमावसारनाया जागासिनो दं दिनै जोंनि मानाव गेदेर प्रमद बर' सारा बुंदों आरो ससियेल बिजोंनि गेजेराव सोमावसारनाया सोलिबाय थागोन थारैनो बे सोमावसारनायनि गेजेरजों सारा मा फोरमायनो सानो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे आफादगिरि हिसाबै सोमावसारनायाथ' थाबाय थागोन दिनै जोंनि मन्थ्रियाथ' बड'लेण्ड दा हयथ' जों मिथिनायाव भारत सरकारा बड'लेण्डनि गाहायाव मा खालामनो हायो खालामगोन दा बेहाय जों बड'लेण्डआ जायागौमानि बे जुजिबाय थागोन दिनै बड'लेण्ड मोननायनि सिगां माबा मोनसे एरेन्जमेन्ट जायोब्ला माबा मोनसे दिनै होजायोब्ला बे होजानाया जोंनि गनायथावब्ला बेखौ लानांगौ आरो बिनि उनावबो जों माखासे परिबेकखौ नोजोर बोनानै इयुनखौ नोजोर बोनानै जोङो बड'लेण्डखौ दाबि खालामनानै थानो हायो सोमावसारनाया जाबाय थागोन उननि समफ्रावबो